खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ 22 सेप्तेम्बरखौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय रायजोआरि बन्द फोसावनाय जादों। आसाम सोरखारा फैबाय थानाय काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसि)जों खुंजानाय ओनसोलफोराव 22 सेप्तेम्बरखौ रायजोआरि बन्द सान महरै फोसावदों। सरासनस्रा खुंथाय बिफानजों फोसावजानाय मोनसे बिथोननि बायदिब्ला बे थिरांथाया आसाम रायजो बिसायख'थि आय'गनिफ्राय खौरां लानायनि उनाव जादों। आसामनि रायजो बेंगिरिया 1957 मायथाइनि नखर मन्थ्रि बिफाननि फोसावथायजों लोगोसे नेग'सिएबल इन्स्ट्रुमेन्ट एक्ट 1881 नि धारा 25 नि सिङाव बन्द सानखौ गनायथि होदों। बिथोनाव बुंनाय जादों दि बिटिसि ओनसोलनि सिङाव थानाय गासै सोरखारि आरो सोरखारि नङि मावख', सोलोंथाइ फसंथान, फालांगियारि फसंथान, बेंक आरो साहा बागानफोरा भट होनाय सानखालि बन्द थागोन। नैथि खौराङाव दङ बिटिसिआव जों सेथि नम्बराव दं, नैथि नम्बराव बिजेपि, बिपिएफनि गाहाय हाग्रामा। बिटिसि बिसायख'थियाव देरहानानै सोरखार दानायनि उनावनो आं चन्दन ब्रह्मखौ बर' हारिमु आफाद थामहिनबा बर' हारिमु आफादनि आफादगिरि बानायगोन। मानोना आथिखालाव बिथाङा समायना मेथाइ दामगासिनो दं। बेयो बिथांनि थाखाय मोजां जागोन। बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया खौरां बिजोंजों मोगा-मोगि जानानै गावनि आखुआरि आव-फावजों बिटिसि बिसायख'थिजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन सोंलुफोरनि फिननाय होयो। एबसु आफादगिरि दिपेन बर'आ बुंबावो दि बे सानाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों गोरोबथा जायैनि थाखाय हाग्रामा महिलारियाल' बिबान दं होननानै दिपेन बर'आ गोजाम बाथ्राखौ आरोबाव दैखांबाय। 14 नं चिरांदुवार बियाबनिफ्राय उदां बिजाथि ड सांग्रां ब्रह्मनि सायाव सोंथि खालामनायाव हाग्रामा महिलारिया बुङो दि बिथाङा ड सांग्रां ब्रह्मजों थोंजों सोमोन्दो लायाखै, नाथाय आं मिथिनो मोन्दों दि बिथाङा आंनि दोलोनि दैदेननायजों रायज्लायदों आरो 14 नं चिरांदुवार बियाबाव बिपिएफ दोलोखौ मदद खालामगोननि इसारा होदों। जुदि ड सांग्रां ब्रह्मआ हेफाजाब होयो अब्ला काम्पा बरग'यारिया 10,000 निफ्राय 15,000 भटजों फेजेनजागोन। गासै 14 नं चिरांदुवार आरो देबरगाव बियाबनि काम्पा बरग'यारिया दिनै सानजौफुआव जोबोद गाज्रियैनो खोमानो थांगासिनो दं। बिटिसि बिसायख'थियाव प्रमद बर'आ डाबल इन्जिन हेलिकप्टार बिरहोनानै फोसावदिंनाय समाव हाग्रामा महिलारि सिंगल इन्जिन हेलिकप्टार बिरहोनाय जादों। हाग्रामा महिलारिया बुंदों दि प्रमद बर' रांनि बिगोमाया गुबुन सासेखौ बिरहोनो हागोन। रिपर्टनि बायदियैब्ला हाबनाय फोरबोनि जोबनायाव हाग्रामानि आइजोफोरा गोख्रों गोसो गुदुं फोरमायनानै बुङो दि दासिम जों मोन 5 जिल्लानि मोन 40 बियाबफोरनिफ्राय खौरां मोनबाय। जोंनि बिपिएफ दोलोआ आखायाव 20 नि बांसिन मासि लानानै बांसिन मासि मोननो थांगासिनो। गासै बिपिएफ दोलोआ दासिमबो सेथि थावनियाव दं। बिजेपिआ नैथि थावनियाव दं आरो थामथि थावनियाव दं इउपिपिएल एबा कंग्रेस मोननो हागौ। थांनाय लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ कंग्रेस दोलोनि बिजाथिनि हेंथायैल' जेननो गोनां जादोंमोन आरो बे खेबाव फैबाय थानाय बिसायख'थियाव कंग्रेस दोलोनिफ्राय बांसिन बिजाथिफोरनि मुं थिसननाय जादों। जायनि फिननायाव बिपिएफ दोलोआ फिन कंग्रेस दोलोनि हेंथायै फिन खेबसे हेंथानि मोगा-मोगि जागोन नामा होनना बुंनायनि फिननाय होनाय जायो दि कंग्रेसआ दा बिनि सिगांनि रायजोआव गैलिया, बेनिखायनो बिसोरनिफ्राय जेबो जिंगा सिनांगौ गैया। थामथि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थि। भटनि दावहानि सिगां कंग्रेसआ दावहानि फोथारखौ नागारलांबाय। 5थि बिटिसि बिसायख'थियाव मैया मुं थिसनफिननायनि जोबथा सानमोन। बे जोबथा सानाव उदालगुरि जिल्लानि मोनथाम बियाबनिफ्राय गासै 3 बिजाथिफोरा गावसोरनि मुं थिसननायखौ बोखांना लाफिनो। बिसोर जाबाय 31 नं खैराबारि बियाबनिफ्राय कंग्रेस दोलोनि बिजाथि खगेन राभा,
32 नं भेरगाव काउन्सिल बियाबनि उदां बिजाथि जवान राभा आरो 38 नं भैरबकुन्द परिषद बियाबनि उदां बिजाथि गान्दाखुंगुर बसुमतारी। गोसोखांथावदि गान्दाखुंगुर बसुमतारीया भैरबकुन्द बियाबनिफ्राय बिजेपिनि टिकेट दाबिगिरिमोन। नाथाय टिकेट मोनैनि जाहोनाव बिथाङा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गावनि नमिनेशन गथायदों। जिल्लानि मोनथाम बिधानसभा बियाबनिफ्राय 3 बिजाथिफोरखौ मुं थिसनफिननायनि जोबनायाव जिल्लानि मोन 10 गौथुमारि बियाबनिफ्राय गासै सा 68 बिजाथिफोरा बिसायख'थियाव बाहागो लागोना रोखा। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव सावस्रि बिथोनगिरिनि गागि मावख'गिरिखौ घुस लानायनि थाखाय हमदों। मोनसे गिदिर जाख्ल'नाय बेरेखा हाबाफारियाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन आसामआ सनिबाराव सासे गागि सोरखारि मावख'गिरिखौ खायो जेब्ला बिथांखौ घुस लानायनि थाखाय हमनाय जादों। दायनिगिरि जायखौ सावस्रि सिबिथाइ बिथोनगिरि हेंग्राबारि कामरुप मेट्र'नि गागि हेफाजाबगिरि नबज्योति डेका होनना सिनायथि होनाय जादों। बिथाङा अजद होनाय बायदिब्ला सासे देहा फाहामगिरिनिफ्राय थालांनाय आद्रा थानाय बेथन बिलखौ सुफुंनो थाखाय 20,000 रां दाबि खालामदोंमोन। बे बिबांखौ उनाव 10,000 थि खालामनाय जादों। अजदनि सायाव बिथा खालामनानै भिजिलेन्स टीमआ सावस्रि बिथोनगिरिनि मावख'आव फान्दायदोंमोन आरो डेकाखौ 5,000 रां लाबाय थानाय समाव हमदोंमोन। साखिफोरनि नुजाथिनायाव बिथांनिफ्राय घुसनि रांखौ बोखांनाय जादों। बिथांखौ गोख्रैनो खानाय जादों आरो एन्टि कारापसन ब्युर' (एसिबि) पुलिस थानायाव रां जाख्ल'नाय होबथानाय आयेन 1988 सोदांनाय 2018 नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। मावख'गिरिफोरा बुंदों दि आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जाथाया फिन खेबसेबाव सोरखारि मावख'फोराव जाख्ल'नायखौ दिन्थियो जेब्ला भिजिलेन्स डाइरेक्टरेटआ गावसोरनि गाग्लोबनायखौ सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ अभयापुरीयाव गोमानाय एजिपि दैदेनगिरिनि जिउ खहा जादों। बिटिसि बिसायख'थिनि सिगां राजखान्थियारि दाङाबाजि सोमजिहोदों। आसाम गण परिषद एजिपिनि दैदेनगिरि मुजफ्फर हुसेननि गोथै सह'खौ सनिबार 6 सेप्तेम्बर खालि बङाइगाव जिल्लानि बरनारिखाला दालांनि गाहायाव मोननाय जादों जायनि जाहोनाव सोमोनांनाय आरो राजखान्थियारि दावराव-दावसि सोमजिहोदों। रंगापानिनि थागिरि हुसेना शुक्रबारनि मोनायाव गोमादोंमोन। बिथांनि नखरा अजद होदों दि बिथाङा राजखान्थियारि फाव फान्दायनायनि बोलि जानांदों आरो बे जाथायखौ राजखान्थियारि बुथारनाय बुंदों। पुलिसआ मावफुं मेजिस्ट्रेट आरो फरेन्सिक रोंग'साफोरजों लोगोसे जाथाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। मावख'आरिफोरा बुंदों दि नायबिजिरनाया जोबनायनि उनावसो थैनायनि जाहोनखौ रोखा खालामनाय जागोन। बे केसआ आरोबाव सांग्रांथि जाबावदों मानोना हुसेननि बिसिया सिगाङाव पन्चायत बिसायख'थि गेलेदोंमोन नाथाय जेनदोंमोन। मिरु नेहाथारि भुपेन रयजों लोगोसे एजिपिनि गोबां गागि दैदेनगिरिफोरा जायगायारि राजखान्थियारि थासारियाव दावराव-दावसि जानायनि जाहोनाव जाथाय जानाय जायगायाव सौहैदों। द'थि खौराङाव दङ फोरोंगिरि सानाव गाहाय फोरोंगिरिया 3 फरायसाफोरखौ गाग्लोबनायनि उनाव चिरां फरायसालियाव दाङाबाजि। फोरोंगिरि सान फालिनाय समाव 3 फरायसाफोरखौ गाहाय फोरोंगिरिया गाग्लोबनायनि अजद होनायनि उनाव चिरां जिल्लानि कासिकट्रानि उर्बशी ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालियाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। रिपर्टनि बायदिब्ला शुक्रबाराव फरायसाफोरनि मोननै हान्जानि गेजेराव गोसा देंखो आरो मोसानायखौ लानानै नांज्लायनाय जादोंमोन। थासारिया गिख्रंथाव महर लादोंमोन जेब्ला गाहाय फोरोंगिरि कृष्णेश्वर गयारिया 3 फरायसाफोर थाखो 9 नि गकुल बर्मन आरो तुहिन बर्मन आरो थाखो 7 नि आकाश बर्मनखौ औवानि लावथिजों बुदोंमोन जायनि जाहोनाव बिसोर जोखोम जायो। रागा जोंनाय बिमा-बिफा आरो फरायसाफोरा सनिबाराव फरायसालिनि सोरगिदिं हेंथा दिन्थिफुङो आरो गाहाय फोरोंगिरिनि बेरेखायै राहा लानो दाबि खालामो। हेंथा दिन्थिफुंनाया गोबां जेंना सोमजिहोदों जायनि जाहोनाव सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरिफोर आरो पुलिसफोरा गेजेराव हाबनो गोनां जादोंमोन। दायनिगिरिफोरनि मोनसे हान्जाया सिडली पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदों आरो दायनिगिरि गाहाय फोरोंगिरिनि बेरेखायै गोख्रों राहा लानो खावलायदों। बे जाथाया कासिकट्रायाव बिमा-बिफाफोरनि गेजेराव गोब्राब रागा जोंखांनाय सोमजिहोदों। स्निथि खौराङाव दङ बिटिआर सोरखारा उनमोनथाइखौ रैखा खालामनाय रांखान्थिखौ जौगाहोनो थाखाय गेदेर हाबाफारि लादों।
हारिमुआरि उनमोनथाइखौ रैखा खालामनो आरो जायगायारि रांखान्थिखौ जौगाहोनो थाखाय मोनसे गेदेर आगानाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) सोरखारा आरिमुगिरिफोर, आबादारिफोर आरो फालांगियारिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय गोबां गोदान हाबाफारिफोर जागायदों। BTR सोरखारा जर'खा GI गामि गायसनगोन, जेराव आबादारिफोर आरो आरिमुगिरिफोरनि थुबुरफोरा फोरोंथाय, बिथायारि सानज'थाय आरो हाथाइसिम थोंजोङै सौहैनो हागोन। मोनसे बड' हेरिटेज पार्कखौ दोरोङारि दिहुनथायफोरखौ दिन्थिनाय, साख्रि सोरजिनाय आरो जायगायारि हारिफोरनि थाखाय अरायथा आय दिहुननो मोनसे मिरु महरैबो बिथांखि लानाय जादों। सौहैनायखौ फेहेरनो थाखाय CEMनि जर'खा हाबाफारि बिथांखिनि सिङाव मोनसे गिदिर गनायथि होजानाय बाहायगिरिफोर AU रेबथुमनाय हाबाफारि जागायनाय जादों। 1 लाखनिबो बांसिन थागिबिसा आरिमुगिरिफोर, सि दाग्राफोर आरो आबादारिफोरखौ AU नेटवर्कनि सिङाव लाबोनो थाखाय मोनसे मबाइल एप जौगाहोनाय जादों, जायजों बिसोरनो सोरखारि बिथांखिफोर, गोदान मुगानि मार्केटिं, फोरोंथाय आरो आयेनारि रैखाथिनि खाबु होनाय जादों। नबेम्बर 2023 आरो मे 2024 मायथाइनि गेजेराव गावनि दोरोङारि दिहुनथायफोर, शिल्प आरो जाग्रा मुवाफोरनि थाखाय 21 जिअ'ग्राफिकेल इन्डिकेशन (GI टेग) मोननो हानानै मोनसे माइल खुन्थिया जाफुंसारनायनि उनाव बेयो फैदों। बे फारिलाइयाव बर' दख'ना, दोरोङारि गाननाय-जोमनाय, आखाइ इसान शिल्प, औवानि दिहुनथायफोर, दामग्रा-देग्रा आइजेंफोर, बर' जामुंफोर आरो गंथाम दोरोङारि फेग्रा मुवाफोर दं। बेफोर टेगफोरा रोखा खालामो दि नंगुबै दिहुनगिरिफोराल' गुन आरो गुदि मोन्नैखौबो रैखा खालामनानै मुंफोरखौ बाहायनो हायो। प्रमद बर'नि दैदेननाय BTR सोरखारा गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि मददजों ओनसोलनि गासै मोन 26 हारिनि हारिमुआरि आरिमुफोरखौ रेजिस्टार खालामनो थाखाय मोनसे हाबाफारिबो जागायदों। बे नाजानायनि थांखिया हारिसाफोरनि सिनायथिखौ रैखाथि होनाय, आखाइ इसान सि दानाय आरो जिबारि आबाद मावनाय बायदि आबहावा लोगोआरि आदबफोरखौ रैखा खालामनाय आरो बिसोरखौ गोजोर जौगाखां थांखि (SDG) आरो कार्बन दाहारनि खाबुफोरजोंबो सरजाबनाय। रोंग'साफोरा फोथायो दि बड'लेण्डनि GI मडेलआ सा-सानजानि गुबुन 6थि फारिलाइ ओनसोलफोरखौ थुलुंगा होनो हागौ। GI गामिफोर, मोनसे हेरिटेज पार्क, AU रेबथुमनाय आरो जायगायारि दिहुनथायफोरनि मुलुगनां ब्रान्डिंजों बड'लेण्डआ दिन्थिगासिनो दि माबोरै हादोरारि दोरोङारि उनमोनथाइया हारिमुआरि गोग्गानाय आरो रांखान्थियारि जौगानाय मोन्नैखौबो सालायनो हायो। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।